नोंथांमोनखौ गासिखौबो आं इउटुब चेनेलाव बरायनाय थाबाय जों दा नै रौता मोनफैलायबाय आगै सिंगारमोननि आंजों जाय थाफायो आगै अनजालि सिंगारा बिसोरनि जायगा मोनफैलायबाय आरोना थ' बियो गावसिनि मिउजिक स्टाफखौ दिनै गासैखौबो बोथिसे ओंखाम जाहोनो लांनो नागिरदों आरोना आंथ' बिदि थाफाखायो नालाय जों जेराव थाङो ज' थांखायो दिनै थांलायनोसै रुमनिफ्राय दा जों ओंखारबोबाय आरोना ओमफ्राय माबा मोनसे जाना लाग्रोनोसै ओमफ्राय बिसोरनि बिफाया जोंखौ लांनो फैखाबाय बाइकजों जों बाइकजों थांग्रोनोसै आरो बेनिफ्राय आदामोना आगैमोना मिउजिक स्टाफाहाय बेटारि रिक्साजों थांसिगोन आरो बिसोराहाय थ' नोंथांमोना नायलांबाय थादो जों दिनै मा जायो बिसोरनि न'आव मा खालामो आं बेखौनो नोंथांमोननो सेयार खालामलांनोसै आरोना जों इयाव माबा मोनसे जानो नागिरदों दै होफैबाय ओमफ्राय चिकेन चाव अर्डार खालामदों मोनफैथ'वाखै आरोना फुंनि टाइम नालाय रावबोआनो गैया साफा सानैल' मानसि दङ नेगासिनो नै मोनफैबाय चिकेन चाव जानोसै दाना उदै खालियाव बानलुखौ बारा जाबा हालौवो जानाङा थालिर लादों एक माखा मा खालामो ओमफ्राय ट्रेनिं जानाया सुनोगोन गोमोन थालिर गोलाव दादाया मोनफैबाय जों थांनोसै दानिया मेथाइ लायनो नागिरदों आरोना ओमफ्राय जों थांनोसै मेथाइ लानानै बे अनजालि आगैनि बिफा जों आगैमोना मोनफैबाय गानस्लायबाय आरोना ओमफ्राय गुजुना माथानो बायदों थेवबो आं गय जाबावबायसो होननानै ओमफ्राय दा संनोसै खावनोसै खावसे लोगोफ्रा फैगासिनो दं आदामोना आगैमोना ओंखाम जानाय सिगां सा लोंदों नै गासैबो सा लोंदों हाय बावसोनो नै आलासिफ्रा मोनफैजोबबाय जोंना सिंगारा मोनफैबाय नै आसाराम दिनै मिउजिक स्टाफनि पार्टि दं आरोना मैथा ना मोनबाय ओमफ्राय इयो अनला दाउमोन ने अनला दाउ मानसिफोरा नालाय होखाबाय थौ गोदौ ओरैनो ओमफ्राय लाइखौ मादो बानायगोन लाइखौ ओरैनो लाइआवनो दंबावो ओमफ्राय ओइयाव मायाव दं बेदर बबेयाव बेयाव बेदर एवदोंनो मा बेदरथाय नायनि र' आङो अमा वाव ओमफ्राय सासे अमा जायै दं आसाराम सिंगारा बेनि थाखाय बयलार एवखाबाय ओंखाम जानो जाबाय नै बेयाव खावसे जादों बैयाव खावसे जादों आरोना मा मोनाखै इयो अमा बेदर ओमफ्राय नै मैथाजों ना ओमफ्राय खांख्राइ दंदेरो लाइ भाजा ओमफ्राय पटल नाफाम बाथोन ओमफ्राय पापड़ दं आरो नै मिथिंगाया जाबाय गोथाव ना औ ओंख्रिखौ खोन्थायाखैना आङो अनला दाउ पापड़ निम्बु अमा फ्राय मैथा ना लाइ भाजा नाफाम
भाजा जालायबाय थादो दे नोंथांमोना अनला दाउ जानोसै खांख्राइ ना मैथा ओमफ्राय लाइ भाजा पटल अमा फ्राय नाफाम पापर जों दा जानोसै आरोना Agwi itu mana kayak abu? आंनो निम्बुना खारै ओंख्रियाव निम्बुना आंनो दालिबासो नांगौ र' टेस्टखौ खोन्थानि आं माबायदि बरिया एसे एसे जानो नागिरदों दे नाफामाबो टेस्ट लाइजों अमा मोजां एबार मैथा खांख्राइ ना Unda. बेबो बरिया अमा मोजां दं लकेल दाउबो जानोसै Ini abu angkai. Angkai itu kayak abu. जागोन र' पापरखौबो जानोसै जों दा जानोसै दिनैनि भिडिअखौ एसेबां दोनथ'नोसै अनजालि हाकिमना देनजार जाबाय जों गासिबो Ờ, đen vàng.